जेब्लानासिम जों आसामजों थाबाय थागोन अब्ला जोङो दिनै असमिया भाषा जों रोङाब्ला जों साख्रि मोननाय नङा बैफोरबायदि नासयनाय बैफोरबायदि गादबनाय बैफोरबायदि मुगैनाय बेफोरनि थाखायनो जोङो दिनै उदां जानो थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों डिमान्ड खालामदों आरो गुदियावनो बेफोरनिफ्राय जों उदां जानोब्ला जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ भारतनि संबिधाननि सिङाव जोंनो होनांगोन अब्लासो जों दिनै उदार जागोन माखासे पस्ट दङ बिथांमोना गावसोरो बेखौ एडजास्टमेन्ट खालामनानै फैबाय थानाय समाव लासिगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथांमोना फार्स्ट टाइम दिल्लीयावहाय फैबाय थानाय डिसेम्बरनि 18 तारिखआव जन्तर मन्तराव बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलनाव धरनायाव बिथांमोना बाहागो लासिगोन रायजोआव जों नुनो मोनदों जे एसटि होनायनि सायाव जोबोद दावराव जागासिनो बेनि सायाव नोंथांमोननि आफादा मा बुङो दा एसटिखौहाय दिनै 6टा जाथि जनगोष्ठी आसामाव बिथांमोना बिगासिनो नाथाय बिथांमोननि जि क्राइटेरिया आरो फुलफिलमेन्ट दे रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया आरो जोंनि भारतनि संबिधानिक बादि बिथांमोना खुनु मोननायनि मोन्थाय गैया दा बिथांमोना जों नुनो मोनदों आरो बिथांमोननि सायावहाय जोंनि स्टेटआ क्लियार बे बर' माहारि फरायसा आफादा दे बिथांमोननो एसटि होयोब्ला भारत सरकारा आयेनखौ सिफायनानै आयेननि बिरोधि बिथांमोननो होनो नागिरोब्ला अब्ला जोङो दिनै गोख्रों भाबै जोङो स्टेन्ड जानायनि जि थांखि जों बे स्टेन्डआव जों थागोन आरो जों बुंबाय थादों दे बिथांमोना इलिगेलि दे एसटिखौ जाय बिथांमोना मोननो थाङा नेम बादे भारतनि संबिधान बादे अब्ला बिथांमोननो होनो नागिरदोंब्ला अब्ला जोंनि बड'लेण्ड बिनाया जोंनि बड'लेण्डआ भारतनि नेम एबा भारतनि संबिधानाव जोंहा मोननो थाखाय जोंहा दिनै मोन्थाय दंखायो बेनि थाखायनो जों बुंदों बिथांमोननो होनायनि आगोल एसटि होनायनि आगोल बर'फोरनो 5 मिनिट 1 मिनिट आगोलबाबो बड'लेण्डखौ बिथांमोना डिक्लेयार खालामग्रोनांगोन आरो बाद बाखि बड'लेण्डनि अनगायै आसामाव दाब दाब जायगायाव थानाय ट्राइबेलफोरनो सेपारेट ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन आसामाव होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोना एसटि होयो ना जेनेरेलाव थाङो ना अबिसिआव थाङो ना शेड्युल केसआव थाङो बिथांमोना होलायबाय थाथों जोंहा बेयाव बुंनांगौ गैया दा बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डखौ बिथांमोना दिनै भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै बिथांमोना मोन्थाय दं बिनायनि दा बिथांमोन बिनायाव जों बुंनो थाङा मानो होनोब्ला जोंहाबो दिनै भारतनि देशआवहाय आलादा रायजो बिदों दा बिथांमोना जोंनि बिनायखौ डिस्टार्ब दाहोथों आरो बिथांमोना जोंनि बिनायखौ नांगौबा सापर्ट होथों नाथाय जों बनसुआ बर' माहारि फरायसा आफादा जाय इलिगेलि बेखौ खुनु दिन जों कनसिडारेसन गैया आरो जाय बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जोंनो बुंनो थाङा खिन्थु भारत सरकारा दिनै जास्टिफाइड खालामनांगोन जाय जिनिसखौ 7 बारनि बारा बिथांमोननि एसडि बिनायखौ रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया रिजेक्ट खालामबाय भारतनि संबिधानाव 7 बारनि बारा दिनै जाय जिनिसखौ बिथांमोना क्लेसमेन्ट खालामबाय पार्लियामेन्टआव बे दिनै रिजेक्ट जाबाय दिनै एखे बुस्थुखौ बिथांमोना बानायदों बेवहाय जोङो बनसु हिसाबै जोंनि स्टेटआ क्लियार दा बिथांमोननि स्टेटआव बिथांमोननि जे एसटि बिनायावहाय खुनु दिन जोंनि बनसुआ जों सापर्ट गैया नाथाय जों मिथिनो मोनदों गाबोन 29 तारिख बेवहाय आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि प्रप'जालखौ टेबोल खालामनाय बाथ्रा बुंदों बेखौ मा बुंदों जेसेबांखि आसाम सरकारा पलिसि खालाया मानो आसाम सरकारा दिनै एसटि होनायनि खुनु बिथांमोना जयगथा गैया दिनै बिथांमोना दिनै सोरबा बड'लेण्ड डिमान्डआव बड'लेण्ड होनो थाखाय बिथांमोना जयगथा गैया सोरबा एसटि बिनायाव एसटि होनो थाखाय आसामा खुनु जयगथा गैया बिथांमोना जानो हागौ माखासे एनअसि हरनो हागौ खिन्थु बे एनअसि हरनायाव खुनु दिनैहाय बिथांमोना दिनै होनांगौ होननायनि खुनु बिथांमोना जयगथा गैया दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि गेजेराव थांनाय समावहाय 2006आवहाय जोंना इउपिपिएल एबसुनि जि जोंना दैदेनगिरि रोंगोरा नार्जारि मोनहा एनअसि हरदों नो अबजेक्शन सार्टिफिकेट एसटि बिनायाव आरो दिनै जोंहा दानि जिथु जि प्रसेस बेवहायबो दिनै एनअसिखौ जों नुनो मोनदों दा बेवहाय सोरबा काउन्सिल गभर्नमेन्टआ दिनै नो अबजेक्शनखौ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो सोरबा आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि प्रेसाराव हरनांदोंब्लाबो बेयो खुनु दिन दे भारत सरकारखौ दे होनांगौ होननानै बुंनो हानायनि केपासिटि गैया मानो होनोब्ला दिनै भारत सरकारा मोनसे नेम दं मोनबा क्राइटेरिया दङ बे मोनबा क्राइटेरियानि गेजेरजों जेरै जोंहा गिबियावनो
जे प्रिमिटिभ मोनसे ट्रेड थानाय जानांगोन बे हारिया एसटि मोनोब्ला। जेरै जोंनि बर'फ्रा हालेवनानै जायो, जोंनि बर'फ्रा नांगोलजों हालेवो, जों इन्दि लुयो, जों एम्फौ फियो, जोंनि निजा जि बानायनानै जों गानो, जों माइब्रा जौ गोरान जोंहा मोनसे निजा मोनसे सिस्टेम दङ। फुराना गोदो आबै आबौजों फैनाय टेक्न'लजिजों नङा। नै बेफोरबायदि मोनसे सिस्टेम थानांगोन। आरो जाय हारिया लाजि गुसु, जाय हारिया दिनै गामि बेकवार्ड एरियायाव थायो, गामि गफा थफा थायो, जाय हारिया दिनै थाखा फैसा गोजौ थाखोनि नङा, जाय हारिया दिनै सोलोंथाइ माबायावहाय उनफिननानै थानाय, जाय हारिया राव हारिमु धोरोम आसार खान्थि दङ, बिसोर हारियासो दिनै ट्राइबेल हिसाबै मोनो। आरो जाय बिथांमोना गोबाव समनिफ्राय जुग जुग बे हाग्रा बंग्राखौ सिफायजेननानै थाफैग्रा बिथांमोनासो दिनै एसटि मोनो। दिनैहाय बिथांमोनखौ जों नुनो मोनदों, जाय बिथां 6था जाथि जनगोष्ठी बिदों, बिथांमोना गावसिनि रावानो गैया, गावसिनि गाननाय कालसारानो गैया, गावसिनि धोरोमानो गैया, गावसिनि खुनु आसार खान्थियानो गैया। दा बिथांमोना दिनै मोननायनि खुनु जयगथा गैया। आरो बिथांमोन बादिया मोनोब्ला जों दिनै मा आलादा रायजो, सेपारेट स्टेट, जों आलादा देशखौनो जों मोनगोन। गोबां रायजो राजाफ्रा बुंनो नागिरो जे गोबां आफादफ्रा बे एसटि होनायनि सायाव जे धरना होगासिनो दं बा खुद्रि सारदों, नाथाय नोंथांमोननि आफादखौ नुवाखै, बेनि सायाव मा बुंगोन? दा जोंहा दिनै मोनसे जेसेबांखि आफादफ्रा दिनै धरनाखौ होआ मानो, बे आफादफोरनिख्रुइ देरसिन धरनाखौ जों दिल्लीयाव हैनो थांगासिनो। बेफोरबादि जोंखौ नासयनाय, जोङो दिनै भाषा असमिया रोङाबा आसामाव जों साख्रि मोनै, जाय जोङो दिनै जोंनि एसटिफ्रा दिनै जोंनि थाखानाय एसटिफोरखौ जाय बिथांमोना मोना बेखौ होनो नागिरनाय, जोंनि एसटि जोंनि आइडेन्टिटि सिनायथिखौ दिनै थ्रेटेनिं होनाय, दिनै माने धमखि होनाय, दा बेफोरबादिनि थाखायनो जों आलादा रायजोखौ जों दिल्लीयाव बिनो नागिरदों। जेब्लानासि जों आसामाव थागोन, खुनु जोंनि एसटिनि समस्याया जोबनाय नङा, जोंखौ सिगिबाय थागोन, जोंखौ थ्रेटेनिं होबाय थागोन। जेब्लानासिम जों आसामजों थाबाय थागोन, अब्ला जोङो दिनै असमिया भाषा जों रोङाब्ला जों साख्रि मोननाय नङा। बैफोरबायदि नासयनाय, बैफोरबायदि गादबनाय, बैफोरबायदि मुगैनाय, बेफोरनि थाखायनो जोङो दिनै उदां जानो थाखाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों डिमान्ड खालामदों। आरो गुदियावनो बेफोरनिफ्राय जों उदां जानोब्ला जोङो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ भारतनि संबिधाननि सिङाव जोंनो होनांगोन, अब्लासो जोङो दिनै उदार जागोन। आबुङै दाफुंना लाबाय, बेनि सायाव मा बुंदों? बर' माहारि फरायसा आफादा दिनै नैबे जोंनि क'क्राझार जिल्लानि जुमदुवार खोन्दो एबा आन्सलिक कमिटि बर' माहारियारि फरायसा आफादखौ जोङो दाफुंनाय जाबाय। आरो बे हाबाफारियावनो जोंहा आफादगिरि हिसाबै राथुल बसुमतारी बिथांखौ आफादगिरि हिसाबै दिनै समायखिरा लाहोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै अलंबार नार्जारी बिथांखौ समायखिरा लाहोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहासार नार्जारी, आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै पद्मास नार्जारी, आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मिथुन नार्जारी, स्पिकार एबा बुंथिगिरि हिसाबै जिबथ नार्जारी, आरो बेजों लोगोसे जोंहा ट्रेजारार हिसाबै रुस्तम नार्जारी, आरो एजुकेशन सेक्रेटारि हिसाबै मार्कुस नार्जारी, गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै रिमल बसुमतारी, कालचारेल सेक्रेटारि हिसाबै बृन्दावन नार्जारी, लिटारेरि सेक्रेटारि हिसाबै रबेश नार्जारी, ससियेल सार्भिस सेक्रेटारि हिसाबै राजु नार्जारी, डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि हिसाबै रोदोम नार्जारी, पाब्लिसिटि सेक्रेटारि हिसाबै सुकुमार नार्जारी, एसिस्टेन्ट गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै आयुष्मान बसुमतारी, आरो एसिस्टेन्ट ससियेल सार्भिस सेक्रेटारि हिसाबै सुजित मोसाहारि। दा बेनि गेजेरावहाय दिनै बर' माहारि फरायसा आफादा दिनै मैखोम भाबै जोङो बे हाबाफारिखौ लानो हाबाय। आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव बर' माहारि फरायसा आफादा जोङो जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ मावफुंलांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जों गोख्रों भाबै जे बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो दिनै साखाफारा जाखाबाय। आरो फैबाय थानाय समाव जेब्लानासिम जोंनि आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना अब्लानासिम जों आवगायलांबाय थागोन। दा जोंनि
बर'फोरनि मोनफ्रोमबो जि गोरोबथा जाबोनाय बै समनिफ्राय जेरै 93आवहाय BAC 2003आवहाय BTC 2020आवहाय BTR दा मोनफ्रोमबो गोरोबथाया जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि जि जेंना आरो जेंसि बेखौ सुफुंनो हायाखै बेनि थाखायनो दिनै बर'फ्रा बे मोनथाम गोरोबथानि उनावहाय जे जोंनि आन्दलन खालामग्रा बे आफादफोर गैलिया हिसाबै दानि गोदान जि लाइमोनफोर जाय बिथांमोना भारतनि जारिमिन भारतनि संबिधान भारतनि आयेनखौ मिथिनो हाबाय दे बिथांमोना दिनै फिन सोमावसारफिननो होननानै दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जौस्राङाव थानानै बे मोनसे थांखि लाबाय बे थांखिखौ दिनै मोगथां महर होनो थाखायनो दिनै नैबे जुमदुवार खोन्दोनि बे ओनसोलनिनो गोरों गोरा जोंनि फंबाय बिथांमोना फैनानै जोंनि बर' माहारि फरायसा आफादाव जगदान जानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मैखोम भाबै बाहागो लानो थाखाय बिथांमोना दिनै समायखिरा लानाय जाबाय। साबेसे सोद्रोमा